आइ अबेसिम मोनखो? औ आयै राखाल दुबि मोनबाय। दे थाब फैदो नेगासिनो दं आं। दे आयै। आयौ समायना सफैबाय। औ मा लादों? दै लायदोंमोन। थाथ' दे समायना दायो थांगोन आं नोंसिनाव। दे होनबा। माथो आबैसोलाय माला माला सफैखो? दासो आबौ एथ'ग्राब खस्थ' थेलायाव बन लानानै माहाय लांनो नागिरदों आबौ? बै बाजाराव बन फानहैनि आबै। थारमाने जोंहा बन फानाबानो न'खरा सोलिया। थादो आबै। एथ' बोराय बैसोआवबो बन फानना न'खर सामलायनांगौ। अबाव थांनो आदैमोन? बै मोनबारु माहाजोनाव हाजिरा मावनो थाङो समायना। नोंहालाय मालाथो सफैया? दासो सफैदों आदै। नोंहा थांदो समायना। दा थाब सहैयाबा जोंहा माहाजोनजों रायजालायगोन। दासिमबो आदैमोनहा खामला मावनानै जायो। रथ'लाय आदा। आयौ माला सफैया नोंलाय? दासो आबै नोंहालाय अबाय थांनो? आं नैबे मैगंखौ फाननानै माइरं लायनो। हरदो आबै मैगङा आं बायजोबनोसै न' फैसाया। आयौ आवसाव गथ'आ मानो एथ'बां फैसा होलांखो? नोंसिना थाइजौ बिफाङा दंना गैला आबै? दाहाय जाहैगोन आं। आबै नोंबौआ दानफायजोब्बाय। मा बियो आयै? नोंनि भटार कार्ड सफैबाय आइ। मा भटार कार्ड आयै? नोंनि भट होग्रा कार्ड आइ। भट होग्रा कार्ड माने नोंहा एबारनिफ्राय भट होनो मोनसिगोन। सोरनो होनांगौ? सिगाङाव जायनो होदोंमोन बेनोनो होनोसै। माथो जेबोखौनो मोनफेराखैलाय जोंहा। जेबो मोनाखैबाबो गोबां जौगानायनि खामानि मावबायना। जौगानाय? माबायदि जौगानायनि बाथ्रा बुंदों नों आफा? नाय फिसा, एथ'ग्राब लामा दालां मावबाय। दिल्ली कलकाता बायदियावनो बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंबाय। CIT आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि लुबाय। बान्दो कालभार मावबाय। बेफोर मावनायाथ' जौगानायनि खामानि नङा होमबा आइ? बेफोर खामानिखौ मावनायजोंनो जोंनि रांखान्थि हालोदा जौगागोन ना आफा? मानो जौगाया जानो आइ? बिदिब्ला 10 बोसोर सिगां आं नुलांनाय आबौ मेब्ला मोनहा मानो दासिमबो बन फाननानै जानो गोनां जाखो? आदै राखेब मोनहा मानो दासिमबो खामला मावनानै जानो गोनां जाखो? जोंनि गामिया दासिमबो मानो लोंग्रा दैखौ 2 किल'मिटार गोजाननिफ्राय रोगानो गोनां जाखो? आबै मैनाथि मोनहा दासिमबो मानो माइरं सेरसेनि थाखाय हालाय हाफाय जानांगासिनो? बिसोरलाय गरिब नालाय गरिबैनो थागोन। जोंहा मालाय माथो दंमोन? आं चेयारमेन जानायखायसो दा बे न' बां गारि मथर गासिखौबो सोरजिनानै लानो हादों आरो नोंखौबो नोगोराव फोरोंहरनो हादों। सोरबा सासे सानै धोनि जानाय लामा दालां बानायनायानो जौगानाय होनजाया आफा।
बै गोरिब नखरफोरनि रांखान्थि हालोदा जौगाबासो गुबै जौगानाय बुंजागोन। आफाया चेयारमेन जानानै बैसोर नखरनि रांखान्थि जौगानायनि माबाफोर बिथांखि लाफेरदोंना? नै साया लोंग्रोदो। फिसाखौ नोगोराव फोरोंनानै जारलासो जाबायलै माथो मास्टार बाबु। फिसाफोरजोंसो फोरोंजाफिनबायलै माथो। बियादै फिसानि रावाबो नंखायद्राय नङा आदा। जोंहा फिसाया साननो हनो रोंनाय जाबाय, बेनो गोग्गाथाव बाथ्रा। सुबुंखान्थि हादोराव बयहाबो गावनि लुगैनाय बायदि थान्दै सायख'नायनि मोन्थाय दङ। नोंहाबो एबारनिफ्राय बे खाबुखौ मोनजेनसिगोन। जायखिजाया नों भटखौल' हैनो दाबावसै। हैगोन आदै, आरो आं बैबायदिखौसो सायख'गोन जायहा सोलोंथाइ, लाइमोन, आबादारि, राव हारिमु, समान मोनथाय आरो जाख्ल'नाय गैयै खुंथाइ गायसननायनि थांखि दं। आं जेराव दङ बेयावनो होआब्ला गाज्रि मोना होमबा आइ? आदैयानो दानिसो बुंखायाखै होमबा सुबुंखान्थिनि बाथ्रा? सोर मोजां गाज्रि बेखौ साननो हानायनि आंहाबो गोहो दंना आफा? नै अनजिमा फैबावबायसो। चेयारमेन आदा, दानिया जारलाया बारायबावबायसो। थादो, आं थांसै आदा। औ दे। थौ जोंहाबो गामि बेरायहैनोसै। थ'